ओरैबायदि हाग्रा बारिजों ना बोनहैदों एकदमबारे नाया मोनबाय मोननाया मासे नांथादों आरो नै रादा फंबाया होगासिनो बोख्लायगासिनो नै होबावबाय नै बोरसि दान्दायानो बायलायसिगोन ओरैबायदि थाबथादों आरोखि नाया नै खाथियावनो मोनबाय नै नाया जोंहा फुंखा फंबाय बोनदोंलै माबा नांथा होलाबायो फाग्लासो नै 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 मा सासेयाबो नै माजोंबासो बुनो नागिरो नाखौबो आखाइजों हमनो नागारै नै दे आखाइजों नाव कास्टमार गैयाबा लावदुमजोंनो खेला खालायफैबाय थायो आं नै लावदुमा नै हे लावदुम लावदुम भाई मोजां ना No, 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 I'm telling you. मोजां माबा नायगासिनोलै नायगासिनो फिलिम कास्टमार गैयाबा लावदुमजों खेला गेलेबाय थायो नै लावदुम नखराव गोसोनायाव बिदिनो मोनला दं ना ले माबा नागिरा ले ले खिथादो गैया ओइ फंबाय खिथालाय गैयालै ओमफ्राय माला लानो गोसो गोदान मोनबाय नामा नैलै नै ओरैबायदि थिं थिं सान्दुं दुंदों दिनै गरमाबो गरम देनजार गरमखालै बयथिबो नाय सान्दुङा बा देनजार गरमखा आरो दिनै लास्ट गरम नामाथाय बेनो बिराद गरमलै बाहेराव बिराद गरम न' सिङावसो थाहैबाय फेननि बार जाफैबाय नै उपाय गैया न' सिङाव थायाबा बाहेराव बिराद गरम ना